बे समाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि गोख्रों बाथ्रा हाग्रामा महिलारिनि अजदखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों मिरु एबसुनि आफादगिरिया बुंदों हाग्रामा महिलारिया एबसुनि सायाव माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला गोख्रों राहा लागोन एबसुनि सायाव बाथ्रा बुंनायनिफ्राय हाग्रामा महिलारिया जानगाराव थानांगौ बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा एबसुनि मावख'निफ्रायनो सोलिगासिनो बेनि फिनजाथायावनो दिनै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारिनिसिम रोखा खालामनानै बुंबावदों एबसु बायदि आफादा सोरबा सासेनि नङा बे आफादा बर' हारिनि मोनसे सम्पदसो राजखान्थिनि मुलाम्फायाव एबसुखौ थांखिनाया गनायथावना नङा होननानै बुंबावदों दिपेन बर'आ 2003 आरो 2005 मायथाइयाव जेला बिथाङा इन्टारिम काउन्सिल सालायदोंमोन जेला बिथाङा बिटिसि सुक्ति खालामदोंमोन आरो 2005 मायथाइयाव जेला फार्स्ट इलेक्शन जादोंमोन बिटिसिनि दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ मदद होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै प्रमद बर'आल' खामानि मावाखै गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा एबसुआव खामानि मावदों आरो बिनि उनाव पलिटिकेल फिल्डआव थांदों दा बेखायनो सोरखौबा टारगेट खालामनो थांनानै एबसुखौ बोना लाबोनानै अपिनियन होनायनिफ्राय बिथाङा गोजौआव थाङा मोजां आरो बे खामानिखौ बिथाङा जाहाथे मावा बेनिखायनो आङो आर्नेस्टलि आपिल खालामो राजनितिक भाबै बिथांमोना मा प्रग्राम खालामदों मा हाबाफारि खालामदों जोंहा बिनि सायाव बुंनो गोनां गैया खिन्थु पलिटिकेल केम्पेन माने नोङो राजनितिक भाबै हाबाफारि लानायाव एबसु आफाद बा बे पबित्र संगठनखौ जाहाथे खुनु कमेन्ट होआ बेखौ लानानै आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ आङो खावलायदों आरो जुदि बिथाङा नेक्स्ट आरो जुदि कमेन्ट होबावब्ला जोङो माखासे खोथा साननो बाध्य जागोन गोजोन्थों बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन जेरैहाय डायबिटिस लोमजानाय साजानाय आथिं आखाइ मोदोमाव सानाय सुनाय भां गान्जा डेन्ड्राइट ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118